Hello, hi, खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दंना आंबो मोजाङै दं वेलकाम टु अनजालि बसुमतारिनि बैथिं ज्राव ज्राव अखा हादों बिथिंगालाय जोंहा लाथा जिरगासिनो अखा बोथोरफोराबो जों खारग'वाखै आरो लाथाखौ लाबाय जेलालाय अखा बोथोरबाबो जिरदों नै बिथिंगालाय जिरबाय थादों बाजै आइमोन दादुमोन आरो नै बिथिंगालाय आं रेनकट गाननानै आं लाथा हैनो थांनोसै अखा हानायखाय आङो भलिउमखौ बाजै साउन्डआ मिक्स खालामदों ओमफ्राय नै बिथिंगालाय बिथिं आब'मोन जना दंमोन नै बिथिंगालाय लाथाखौ मनायाव सोनानै लाबोबाय फाननो लांनोसै अखा बोथोरब्लाबो नै माबोरै जादों ना बोथोरा नै बिथिंगालाय मनायाव नै पियना बसुमतारिया फंबायनि फिसाजो आरो बियो ओमफ्राय नै लाथाखौ जि गाय होखाबाय थादों बियो रायबाथाय थाबनो गाबखायो आरो नै गाइस थांनोसै आंहा अखा बोथोरब्लाबो ओमफ्राय स्कुटि लाना थांनोसै एसे गोजानाव नालाय ओमफ्राय नै बिथिंगालाय एम्फौआ बेबायदि जानानै थादोंमोन जों फैगौमानि ओमफ्राय अखा बोथोरखाय आं भिडिअ खालामनो मोनासै एम्फौ हैनायखौ नै एम्फौआ गोथां बांसिन दङना बेयावहा ओमफ्राय नै बिथुफोरा बेबायदि जाना दङ जिरखांनायबो जिरखाङि आरो नै बेयावहा थुबदों होननानै गोमोनखौ बेयाव दोनना होदों नै बिथिंगालाय सैमाया जासोंखाना होदोंहाय गिदिर जादोंना एबारो ओमफ्राय गिदिर जादों नालाय एसेल'मोन बियो बे मोनबाथाय गैथ'ला आरो नेक्स्टआव लागोन सानदों बिलाइखौनो होनोसैहाय इसोरनो बिलाइखौनो जाथोसै एम्फौ लानानै बरियाखौनो मोनदों मोननाया जेनेबा मान्थलि खामायनाय जादों आरो एसे खस्थ' दङ थेवब्लाबो बिलाइया न'आव थाबा न' टेनसन नै हर जाबाय गाइस आं बिलाइखौ होनोसै नै बिथिंगालाय बिलाइखौ होनोसै आरो अखाबो हादों नालाय सुनानै होफैदों आरो बिलाइखौ हानियाबो जागोनहाय हायावबो होना दोननोसै दे बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो जाहाथे सोरबा ओरैनो न'आव थानाय आइजोआ इन्दि दंफां गायनानै न'आवहानो एम्फौ जाहाथे फिसिनानै गावनि थाइसे थाइनै माबा मोनसे इनकामनि लामा लानो हायो आरो नेक्स्टआव इन्दि दंफांनि बाहेरा खारुंजों जों फिसिनायखौ दिन्थिनो सानदों नोंथांमोनखौ नै बिथिंगालाय मोननाय बेसे गोरबोन होनानै आं नायदोंमोन दे बिदिब्ला बाय